BPFनि आखाइ मुथियावनो दासिमबो दं नामा MCLA प्रबाद बसुमतारिया? बेरेखा दोलोनि महर लादों प्रबाद बसुमतारिया। थारैनो 17 नं सुबाइजार समस्तिनि MCLA प्रबाद बसुमतारिया BJP दोलोआव थानानैबो गुबुन राजखान्थि हान्जानिबो खामानि मावबाय दं नामा? जाय समाव बेरेखा दोलो BPFआ UPPनि मैखोम सुबुं गौमाखौ लाना गोबां उल्था बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। थिग बेबायदिनो प्रबाद बसुमतारिनि फेसबुक कमेन्टआवबो बे एखे आखुआनो नुसारदों। नोंथाङा नैबे कमेन्टखौ नायग्रो। आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिजनीनि सुबुं थुबुरमानि मोनसे सावगारि पस्टआव कमेन्ट होदों 17 नं सुबाइजार समस्तिनि MCLA प्रबाद बसुमतारिया। बिथाङा मिनिनानै बुंदों, हे आगे देखो होता है क्या बिजनी में चार्जी। बे कमेन्टखौ नायोब्ला गिदिर सोंथि सिखाङो दि UPP आरो BJP जथायै सरकार सालायनाय थानाय समावनो BJPनि MCLAआ माबोरै बिदि कमेन्ट होखो? बियो मोनसे गेदेर सोंथि सिखाङो बिथाङा दासिमबो BPFनि आखाइ मुथियाव दं नामा? सोंथि सिखाङो UPPनि मैखोम सुबुं गौमायाव थांना मेल जोबखांनाय समाव लांदां सियार सेबखांग्रा आरो रायजो राजाफोरनियाव SAG नि मिटिंआव फैदों बुंहोनाया थोलो नामा? बेफोर गोबां सोंथिनि फिनखौ सम फैब्लासो मिथिसिगोन। BPFनि आखाइ मुथियावनो दासिमबो दं नामा MCLA प्रबाद बसुमतारिया? बेरेखा दोलोनि महर लादों प्रबाद बसुमतारिया। थारैनो 17 नं सुबाइजार समस्तिनि MCLA प्रबाद बसुमतारिया BJP दोलोआव थानानैबो गुबुन राजखान्थि हान्जानिबो खामानि मावबाय दं नामा? जाय समाव बेरेखा दोलो BPFआ UPPनि मैखोम सुबुं गौमाखौ लाना गोबां उल्था बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। थिग बेबायदिनो प्रबाद बसुमतारिनि फेसबुक कमेन्टआवबो बे एखे आखुआनो नुसारदों। नोंथाङा नैबे कमेन्टखौ नायग्रो। आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिजनीनि सुबुं थुबुरमानि मोनसे सावगारि पस्टआव कमेन्ट होदों 17 नं सुबाइजार समस्तिनि MCLA प्रबाद बसुमतारिया। बिथाङा मिनिनानै बुंदों, हे आगे देखो होता है क्या बिजनी में चार्जी। बे कमेन्टखौ नायोब्ला गिदिर सोंथि सिखाङो दि UPP आरो BJP जथायै सरकार सालायनाय थानाय समावनो BJPनि MCLAआ माबोरै बिदि कमेन्ट होखो? बियो मोनसे गेदेर सोंथि सिखाङो बिथाङा दासिमबो BPFनि आखाइ मुथियाव दं नामा? सोंथि सिखाङो UPPनि मैखोम सुबुं गौमायाव थांना मेल जोबखांनाय समाव लांदां सियार सेबखांग्रा आरो रायजो राजाफोरनियाव SAG नि मिटिंआव फैदों बुंहोनाया थोलो नामा? बेफोर गोबां सोंथिनि फिनखौ सम फैब्लासो मिथिसिगोन। गोजोनथाव खौरां! बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार। 1 आगस्तनिफ्राय 15 आगस्तसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव, दतमा आरो बडगावआवबो 3 आगस्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि। बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन। बाइक सालायनायाव हमनो थाखाय हेलमेट बेसेन लायालासे बाइगिरिया मोननो हागोन आरो सीट कभार्स। बेनि अनगायैबो जाय फाइनान्स लागोन बिथाङा खम डाउन पेमेन्ट होनानै लानो हागोन। बायग्रा ग्राहक सुबुंफ्रा
दावहारु अट' एजेन्सियाव बाजाज बाइकखौ बायनो सानोब्ला नैबे मबाइल नम्बर 8822018193 आरो 6300399187 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।